खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 30 जुलाइ 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि। गोसोनि खोथाखौ बुंथिनो हायै जागोन। गोसोआ आला खाला मोनगोन। साना उसुखुथु जानानै बारलांगोन। वृष राशि। आय गोनां सान। धोन आरजिना लानो हागोन। साननायफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। खाफाल हमनांगोन। फालांगियाव खहा जागोन। रांनि लेनदेनाव सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। गोथार सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। आनजाद लिरनायाव गाहाम फिथाइ मोनगोन। मोजां सान। सिंह राशि। रांनि आंखालाव गोग्लैगोन। गुबुनाव मदद मोननो जोबोद गोब्राब जागोन। नखरनि दोहोन जोबस्रांगोन। कन्या राशि। बायदि मोजां खाबु फैगोन। मोजां खामानिफोर मावना लानो हागोन। आय गोनां सान। तुला राशि। साना एरैनो बारलांगोन। समावनो खामानिफोरखौ मावना लानो हानाय नङा। वृश्चिक राशि। साना जेंना गोनां। जाब्रबथाय जालांनो हागौ। सांग्रां जाना सोलिनांगोन। धनु राशि। देहा सावस्रिया गोग्लैसोगोन। लामा हान्थियोब्ला खस्थ' मोनगोन। जेरैबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोथार फोथायथिया बांसिनगोन। नखरखौ खौसेयै खाना लाखिनो हागोन। मोजां सान। कुम्भ राशि। साननाय बायदि जागोन। मोजां साननायफोरा गोसोआव जायगा लागोन। थांखि फारसे सौहैनो हागोन। मीन राशि। साना जिंगा खालामनायजों बारलांगोन। जेखि मावा दाङा मानो गोसोआ गोजोन मोननाय नङा। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।